खुलुमबाय आंनि मुङा मेहेर सरगियारि आं खासियासोबा गामिनि आं इएम सार बिथांनि अननायाव दिनै अनसाय बिथांखि मुंनि मोनसे सेकखौ मोनदों 5,000नि मोनसे सेक जाय जेराव आंनि फरायनायाव बे आंखौ हेल्प खालामगोन बे खासियासोबा प्राइमारियाव दिनै गोबां मुवा बेसाद रानदों मा बुंगोन बे समाव दा 32 नं फेरगाव समस्तिनिनो जितुनि 32 नं फेरगाव समस्तियाव 14टा पिसिडिसि दङ बिनिनो आंनि पिसिडिसि नैबे खासियासोबा पिसिडिसि आरो दिनै बेवहाय प्राय 20 समाजनो मिशन समाज बाथौ समाज शिब समाज जिखिनि समाज दङ 20टा समाज बिथांमोननो जितुनिखि समाजाव नांगौ जानाय जितुनिखि लाइ लथर बेखौ जोङो दिनै राननानै होबाय आरो 32 नं फेरगाव समस्तिनि एमसिएलए आरो बिटिआरनि इएम सार दावबायसा बर'आ गासै समाजखौ मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन जे इलेक्शनाव आं देरहायोब्ला समाजनो माबा मोनसे गोनांथि जानाय जिराद आं आंनि कार्यकालाव होगोन होननानै आरो बिथाङा दिनै जेरैबायदि बे थांनाय समाव देरहानायनि उनाव जेरैबायदि मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन इलेक्शन केम्पिंआव बेखौ दिनै आबुं खालामबाय आरो आंबो सासे खासियासोबा बिसिडिसिनि मासिगिरि जानानै जोंनि बिटिआरनि इएम सार दावबायसा बर'खौ रोजा रोजा साबायखर बावहरो खारन बिथांजों इलेक्शन केम्पिंआव जों दङमोन आरो बिथाङा जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुतिखौ बिथाङा लाखिनायनि थाखाय आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरो आरो दिनैनि समाव 32 नं फेरगाव समस्तियाव जोंनि बेरेखा दोलोफोरा जेबो मावाखै होननानै जोंनि बिटिआरनि इएम सार दावबायसा बर'खौ बांसावनाय बाथ्रा बुंगासिनो दङ आरो बिथांमोना दिनै नुनो मोनगोन जे ग्राउन्डआव जुदि गिदिङोब्ला जोंनि जितुनिखि बिटिआरनि इएम सार दावबायसा बर' बिथाङा बड'फा रेइनब' रेभलिउसनारि मिसननि गेजेरजों मा मावनो थांगासिनो दङ आरो बिथाङा बड'फा रेइनब' रेभलिउसनारि मिसननि गेजेरजों 250 किल'मिटार लामा बानायगासिनो दङ आरो बे बड'फा रेइनब' रेभलिउसनारि मिसननि गेजेरजोंनो बे जितुनिखि समाजाव जि बासन बर्तन होनाय जोंनि समस्तियाव जिखिनि ना फिसिनाय आबादारिफोर दङ बिथांमोननो ना फुवान राननाय आदार राननाय आरो बिथांमोननि जे फैबाय थानाय समाव जितुनिखि बेनिफिसियारि साफायाव 3 लाख रां होनानै जितुनिखि 3 बिघा हाखर जावनायनि जि हाबाफारि लादों आं सासे खासियासोबा भिसिडिसिनि मासिगिरि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरो बिटिआरआव बुंनो थाङोब्ला सासे गोख्रों सासे इएम बिथाङा आरो बिथांखौ जों अरायबो सनमान होयो आरो बिथांजों थाफानानै खामानि मावनानै जोबोद गोजोननाय मोनदों रायजो राजाखौ सिबिनो मोननानै आरो इयुनावबो जाहाथे जों बिथांजों आखाइ हमलायनानै रायजो राजानि जौगानायनि खामानि मावलांनो हायो बुद्रा हाबि दावखा बाहा दिनै मा मोनखो नै साराय मोनदों ओमफ्राय साव मोनदों गाबदा मोनदों खोरस्लि मोनदों बेलसा मोनदों नै दावबायसा सारनिफ्राय बेफोरखौ लानायाव रां होनांदों नामा जेबो थाइसेबो रां होनाङाखै ओमफ्राय सोरखौ साबायखर बावगोन बिथां सारखौ जोङो दायो साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समाव जों बिथांखौ मददथि होगोन जोङो बुद्रा हाबिनि ओमफ्राय मा मोनखो जोङो झाव मोनबाय साराय मोनबाय बिदि अनेक बे बासनखौ मोनबाय आरो जों बेफोरखौ लानायाव माने रां होनांदों नामा होनाङाखै सारा गरसेयाव फैसा लायाखै आरो सारखौ जोङो धन्यबाद होगोन बेखिनिया जोङो रायजो समाजनो होनायनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोनदों आरो बेनिफ्राय बाहायबाबो एसे मदद जागोन जोंहा जथेस्थ' माल गैयामोन जोंहा थेवबाबो बेखिनिखौ सारा होनायखाय जोंहा जथेस्थ' जोंहा जाहाथे मदद मोनगोन होननानै सारखौ गाहाम मोनदों आरो ओमफ्राय फैबाय थानाय समफोराव सारा बिदि खामानि मावनायखौ लुगैयो सारा बेबायदिनो आरो उनाव जुदि माबायाव उथिबा बे रखम खामानि रायजोनि समाजनि थाखाय होनो नाजानायखौ जों गाहाम मोनगोन बिदिनो आरो अनेकबो होदो गामियाव बिदिनो फायखाना टयलेटबो होदो मोसाग्रा माबा बेफोरबो अनेकबो लामानि माबानिबो बेनिखाय जों सारखौ जाहाथे धन्यबाद होयो आरो बेबायदिनो दावगालांबाय थाथों बेखौनो जों बर' हारि जानानै बाथौ हिसाब जानानै जों आफा बोराइ बाथौआ जाहाथे मोजां खामानि मावलां बेखौनो लुगैजायो आरो जों बुद्रा हाबिनिफ्राय মই বুদ্ৰা হাবি গড়বস্তি মানে আদিবাসী সমাজৰ পৰা আহিছো কি পাইছে মানে এতিয়া আমাৰ দাওবাইছা ছাৰে ধৰি লওক দিলে কেৰাহী দিছে আৰু এইটো কি বুলি কয় ঝাও বুলি কয় আৰু ষ্টভ দিছে এটা আৰু গমলা দিছে এটা আৰু ধৰি লওক তেনেকুৱা বহুতে সামগ্ৰী দিছে আৰু এতিয়া ধন্যবাদ মানে আৰু ছাৰকে দিব লাগিব
যিহেতু ধৰি লওক এতিয়া বস্তু বাহিনী দিছে যেতিয়া ছাৰকে মানে ধৰি লওক হেৰি কৰা বুলি ভাবিছো আৰু এতিয়া আহি থকা দিনত তেওঁলোকে সমৰ্থন জনাব নে? হয় হয় বা সেইটোৱেই ভাবিছো আৰু বা ৰাইজক সেইখিনি বুজাব দিছে ছাৰে আৰু সেইখিনি কৈ মানে মই মানে সেইখিনি কৈ সৰু মন্তব্য ধৰি লওক মানে সামৰণি মাৰিছো আৰু